मा गोदाव सोराव थाब फै बसुमतारी Yes sir देग्लि देलाय जागोन सार नों सिन्था दाजा आं थासान्दियाव बे सालाया बेजों नङाबा मुबिजों खारनो बेलाय बेजोंनो फैथारनांगौ मुगै सुगै बेखौनो गोथावथार नोंसोरलाय साराबो नै सार जाबाय बसुमतारी Yes sir बिदिसो नानांगौब्रा दैमोन मोनखाय पाप फैलाय फैगौ मालाया मानि बेहाय आया बिना खाथि खाथि फैजाबाबो रायोसो हसेन मानिखौ हसेन बेखौ माब्लासो खाट आयु नों मानसिखौ माब्रै र' नों बिमानि फिसा दाउला आंखौ खोख्लैनाया बे दाउ जाम्बिखौ फैदो माबा दाउ जाम्बि मानाय खोहोदोलाय मासि मानि खर' साला सैमा बिमानि दाउला लेडिस इन्सपेक्टरखौ नों बेबायदि माबायदि सेस खालामहोनो खन्थाइ नोंखौला नों बेदलाब सारजों बेदलाब होजोबसिगोन डार्लिं आं हमना होना गोरोन्थिसो खालामफ्राङाखैथ' आंनि स्वामी मा खैसों खैसों मोनांगौसै बेलाय आंनि सेन्सो दा दुगैना फैदों बेनाबाथाय एसेखौनो बारा बुंथारो Apa Masih Diamond Amta bini साफुदुंनायालाय बावनोबो हालायलांला नाथाय नोंसोरबो दं थाख्लायसखौ सुवा मामे मा एसे मेगन गोबां हिनजावलै बियो आंबो नागारा थाख्लायखौ आसा खालामदोंब्ला थाख्लायखौ सोरजोंबा लाइनाव फोनांनांगोन आंबो नै थांगौ बोरमा फान्थाया नुवा नोङो
ओइ गारां गोमा जानाय बे मोज्लाय बिथांनो फन हरलाय औ मोज्लाय औ गारांबो गैया बेसरा हेलो हेलौ मोज्लाय नोंथां रायज्लायनायाव माबा हेंथा दं नामा रायज्लायनायावलाय मानोथो हेंथा बेलाय नों जाय मानसिखौ एरेस्ट खालामदों बियो आंनिसो मानसि नों जेरैखि जाया बे एसारखौ हगारफिनथारनांगौ हगारफिननाया गिदिर खोथा नङालै नाथाय बर' फिसाफ्रा बुङोना जे आगदानि आखाइ थारखा मानोब्ला फैसा मोनो होननानै नों खिन्थादोल' बेसेबां नांगौ 30 केजिसोल' हरदो 30 केजि माने फैसा नोंथां फैसा अ नों सिन्था खालामना नोंथां नै आंनि मानसिया लाना थांगासिनो दङ 30 केजिनो बेबस्था लाहैदो गोजोना गोलोमा आं मा जाखो बबे समाव सोरनि हेफाजाब मोननानै खन्थाइखौ आं मारै आवग्रिनो हाबावनांगौ दिनै बे जायगायाव हारसिङै थाबाय थास्लायस्लाय सिदायै थांनानै बुंनानै लाहैसै नामा आं दा बेखौ बबेहाय लोगो मोनबावनांगौ जाखो सोर रायजोनि मल मल मोदोमनाय बारजों गोजावलाबायनानै फैलाबायखो हनैलै हनै बासिनो बासिन हरै बें हरै मा खालामनाय जादों बेलाय सोर नोंसोरलाय गामसानि राजा खाफ्लाय गैयैयावनो सान्स मारिनांगौ हगार आंखौ जादों ओरैयाबो फै राननानै जायसो फैदो लाबो लाना फै ओइ पापिस्टफोर मा खामानि मावनाय जाखो बेफोरो आं नोंसोरखौ बुंदों बे मानसिखौ थांनो बार जाबावदोंसो लागायबावबायसो नोंसोर रथ' आं नोंजों बुलायनो सानाखै नोंनि मानसि नों लाना थां थाख्लाय सानसेब्लाबो फुराना हिसाबखौ आं खालामथारगोन नोंनि बे मोसौफोरखौ मोजाङै गियान हो जाहाथे समाजा गुबुंले जायैनि गोरोन्थिया आंनि मानसिफोरनिनो नोंनि मानसि नों लाना थां थांसै सैमाफोर आं दसे गैयाब्लानो साला सैमाफोर हग्राम दिनै जा फुन्दिखायाव लिरनाय दं थाबानो जुगुनागौ साला साथुआ लामा खान्दाय बादि खानाय लानाय दाख्लै आंनि ददेरेखौ बुंजलायग्रा ददेरेया आंनि माने आंनिखा सानफ्रामबो बिनि गेजेराव सोरबा हाबखावहैयोबा मावजायैनिखौ हरैनिखौ खालामगारगोनलां ओइ सिंखावरि ओरै फै
बुंदो फाग्ला मा मावबारनांगौ आंखौ मावनाङा फाग्लि जा मावनांगौ गाहायनिफ्राय गोजौसिम थाख्लायखौसो मावनांगौ जागोन आं बमब्रायजोबनो हाखायो नों नायलांदोल' महिलाफोरनि पावारखौ फाग्लि बे पावारखौ आंनो देखायनाङा जा देखायनांगौ थाख्लायनि न'आवसो देखायनांगौ ददेरे ल'आसो आंनि जानांगौ नोंखौ आं जेरै जेरै फोरोंदों बेबायदिल' सावरायहै नोङो जागोन नों रांखौल' खामानि जाखांबा होजोबबानो जाबाय जागोनब्रा मिथिबाय सिंखावरि दे नायदोल' आंनि पावारखौ फाग्लिया हाय डार्लिं मा जादनि हिनजावरा बेलाय हगार खिथेर बाथोर जै जाथों थाख्लाय राजा बेरे फुंजा फुंजा माबेनिफ्राय मा जा फैलाबायदों नोंनि बे रान्दाबा आंखौ माहाय गोजोन होनो हाना मा खमि नुदों नोङो आंनाव मा बानायनो सानखो माहाय जाबायगोनदां फैदो सना जाबायगोनदां अन्दराव जाला फैदो होनदो गोख्रै बै मोसौफोर फैदो थांदो जु गोजानफोर थांजोबदो लिरथाय कलेजनि मेन्टेनेन्सफोरानो जेबो थिग गैलालै माथो लिरथाय डिसिप्लिनखौनो नुला माथो कलेजनि मेन्टेन डिसिप्लिनखौ मा बुंबावब्रा खन्थाइ हाजार हाजार गुबुन गुबुन जायगानिफ्राय स्कुल स्टुडेन्टसफोर फैनाय बेथ' नाना बाना जाखागोन ना बेथ' नंगौ आंबो मिन्थिखायो नाथाय फरिखायानो खाथिथारसै फरायनायखौनो रावखौबो नुवा हैद बेफोरखौ सिन्था दा खालामसै नों मोजाङै फराय नोंहा पास जाखागोन ओइस थ' थांसै थ' दे मोजां थाबाय खन्थाइ औ जुगामि मैया रैखा खालामनायनि थाखाय थेंक इउ आंखौ थेंक्स होननायनि सिगां हारसिं हारसिं बेरायलाबायनाय आरो बै सुंसान जायगाफ्राव थांलाबायनायखौ बन्द' खालामदो जागोन लिरथाय नाथाय नों थानानै आंहालाय माखौ गिबावनांगौ जाखो हनै थबसा माहाजोन फैदों बिसि दुलुरखौ लानानै खुलुमबाय मानो फैदों थबसाबाबो फोरमायनो हासिगोन दा थाख्लाय बाबु आंनि न'खरा दायनानि उदखाराव जोबोद थलं थफ्लं जानांबायलै नायखांग्रा बुंहरनाय बायदिब्ला आंनि न'नि खोलाहा थारनानोनो औ बाबु जोंनि न'नि खोला हाथारनानैनो दायनाखौथ' नायखांग्राया नोंसोरनो खोन्थाहरखाबायानो होमबा आंनाव मानोथो नायखांफैबावखो ना आंखौ गामसा गाननायखौ उजा बोराय बायदि नुखोना माखोसो ना मा बुङो खाख्लाव बिदिथ' जानो हायालै हादों नङा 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 आंनि फैनायनि ओंथिया बे नङा बे नङा होमब्लालाय मानोथो फैदों आंनावलाय नोंथाङा नै बे 5 लाख रांखौ लादो आरो बै दायनानि न'खरखौ न'खरैनो थाख्लायहैजोबदो अब्लासो आंनि न'खरा बासायजानायखौ मोनगोन मा राजावखो बेलाय दा बावैसो नोंसोर सानैबो सन्देह थानायनि रावसो बुंगासिनो दं
खोलाहा थारनानो माने सन्देह जनकसो माने नोआवसो दं नोंगौ हादांग्रा बाथ्राया सन्देहआव थानाय बाथ्रासो नंगौबो जानो हागौ नङाबो जानो हागौ नोंथांनि खामानिखौ आं मावा नङा मावगोन नाथाय बै नायखांग्रासिनो दानोथ' सन्देह खालामनायफोरखौ क्लियार खालामो दिनै वाह वाह थाख्लाय नोंथां आं नोंथांखौ सानोमोन नोंथाङा थाखा मोनब्लानो खामानिखौ मावजोबो थाख्लायजोबो होननानै नाथाय सन्देहआव थानाय रावफोरखौ स्रा खालामनायाव जोंनि बर' माहारिया गावजों गाव उसुंसेनि मानसिफोरजोंनो मा नांलाय खमलायल' होखारलायनायबो जायो अ नोंथांमोनाबो थिग समावनो सफैदों गाहाम जादों मा नांलाय खमलायल'ब्रा सार गावजों गावनो देथारलायबाय थायो खास्रि बिस्रिल' नङालै दायना दायनिनि मुङावनो गासै न'खरनि खुदिया बंस' बाय बाहागि गासिखौबो स्रां खालामजोबो बै थोरि सावनायाव बैग्रि खामनाय बायदि खुलुमबाय सार जोबोद गोजोनबाय आं जोबोद गोजोनबाय आरो बे गामसा गाननानै फैनाया हारिनि मान सन्मानखौ लाखिनायजों लोगोसे जोंनि हारिनि नेरसोनफोरखौबो फोथांफागासिनो दं माहाजोन बाबु खोनादोंना नोङो सन्देह थानाय बाथ्राफोरखौ स्रा खालामखानायानो गाहाम बेनिखायनो दानो बै गस्ला अजानाव थांनानै बबे बाथ्राया सैथो बेखौ स्रा खालामो दिनै नोंगौ सार थांथारनांगौ दानो एमएलए सार थानायावनो नोंथां खावब्ला खावब्लि जेरावबो लोगो लोब्बा नायलाय सार उफिस थुफिस मिथिसानामा पुरा बेलाय मा बेलाय बिसमुरिनि रेप केसनि फाइला बेनो रेप केस माने मा मिथिगौ नोङो मिथिया जायो नामा पुलिस डिपार्टमेन्टआ साख्रि मोननानै नाथाय बिथनाल'सो बारायाखै नोंनिजों आंनिजों ज' जायोब्लासो जाथारबायमोन खोनागोनलै सोरबा खमला दार्लिं ओइ सार मोजां सार नै मोजां सार नोंना माथो सब समाय रं टाइमावनो नङाबा माथो माबालै सार बे थाख्लायजों खेंख्रा एमएलएजों ज' जानानै गस्ला अजाखौ होसोलांबाय हाखु दाखुयैनो औ सार जों नुबोथारबाय हाब बेथ' थाजा खबर बिसोर जिदु बिदि हाखु दाखु थांबायब्ला निस्सय माबा मोनसे जाखाथारसिगोन हनै गस्लाजों नङा बैनि औ थाख्लाय राजा बै न'आनो नोंसोर फैथ'नाङा दे दालाय एमएलए बाबु हाब सारसो आरो एमएलए बिथाङाबो दिनै हरखाबाय आंनि लांगोनायाव नंगौलै गस्ला अजा खामानियानो बेनोखा दे आं जिरायग्रा लायनो सार ओइ गस्ला अजा जों जिरायनो फैयाखै बावै हबसानि न'आव मा जामारदों सैथोखौ खोन्थाहराबा नोंनि बिगुरखौ खुनानै गस्ला गानगोनां ओरैनोबा गस्ला गैला हाब आफाफोर नोंसोर गोरोन्थि बुजिबायलै आंखौ खोनासंलै आफाफोर बै खोथाया सैथो नङा आं नंखायखौसो बुंहरदों बिनि खाथियाव खुनु दायनियानो गैया आं फिसाफोरखौ साबा खांदोंमोन आंखौ रावबो नायासै दिनै आंनि बिसिनि उदैयावबो अन्थाइ जानानै अपारेसन खालामनो हायाखिसै बेनिखायनो थबसाया माहाजोन जानायखाय बोरै बिनिफ्राय थाखाया आदाय जागोन ना जाया बेखौ खायदा खालामनानै बेखौ बुंहरदोंमोन ओइ अजा
साधु धन का भूखा नहीं ज्ञान का भूखा है माने मा होननाय जादोंलै मेथामफाय माने साधुफ्रा गियाननिसो उखै हाबो बै धोननि थाखाय उखै हाबा हाब बिदिबाथ' थबसाया गावनि असे बिनानावखौ बुथारसिगोनना बेनि न'आसो थबसानि खोलाहा नोंखौथ' आयेना साजा होसिगोन नोंसोर जा खालामो बेखौनो खालामदोलै आफाफोर आयेना जा खालामो बेखौनो खालामथोंसै आयनाथ' आंनो आरो आंनि अनगायै बहाय आयन दाबावखो नोंलाय गोदान नैबे खांख्लेंख्ल'खौ मिथिगौ सार मानसियाबो बावनांखा रखम एसे बेखौ रेहाय होनांसिगोन खिन्थु मोनसे खोथा अजा भाई नोंसोर बायदि अजाफ्रा जानला मेनला नायखांनायनि थाखायनो जानला मेनला बुंहरनायनि थाखायनो बर' माहारिया बदनाम जागासिनो दं आरो बै हिनजावफ्रा मैगं फानहैयोना बे दायनासो होननानै सोरबा सोरबा हिनजावफोरनिफ्राय मैगंखौनो बाया माइरंखौनो बाया दालिखौनो बाया फिसा फिसौफ्रा फरायसालियाव थाङो दायनानि फिसा माबानि फिसा होनजायो बिदाव जानानै माबा माबि होनजानानै गाबनानै स्कुलनिफ्राय फैफिनो हायोब्लाथ' दानस'नांगौआनो सार थेवबो दिनै दानस'नांला आंखौ निमाहा होदो बे खनसेखौ र' आयेना नोंसिनि आखायाव गैया आङो दिनै पुलिसनि आखायाव गथाय हरनोसै खारखोमानो मोना दे अजा सार थानायाव इनफरमेसन हो आं थानायाव फन हरनि हेल' इन्सपेक्टर हेलौ खेग्रा एमएलए साहब आं मिथिखाबाय नै थांगासिनो दं खोनाबाय नोङो फाइलखौ अफिसाव दोनहैदो थाब फै आरो मोजांथार मिथिबाय दहायलै आफाफोर आंखौ निमाहा होदो बारनानैसो गोमालायगौलां